जों नुदों फैसा राननाय न'खर न'खर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ केस माला होफेरखो बहानिफ्राय फैदों बे फैसाया जोबोद साननो गोनां बाथ्रा जों दिनै सुपार 50 होदोंमोन जायनि गेजेरजों 100 जनसो फरायसाफ्रा मेडिकेलाव फरायनो मोन्दों गाबोन बोसोरसे बोसोरनि उनाव बिथांमोना डक्टर ओंखारबोगोन UPSCआव दिनैहाय APSC होनानै गोबां 40 जन 60 जनसो सुबुंफोरा गोरों लाइमोनफोरा दिनै माने SCSआव बिथांमोना गावखौ क्रेक खालामनो हादों क्लियार खालामनो हादों दिनै बेयो दिनै गैया जादों जों नुदों फैसा राननाय न'खर न'खर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ केस माला होफेरखो बहानिफ्राय फैदों बे फैसाया जोबोद साननो गोनां बाथ्रा